बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभआव फैबायना लोगोफोर एसे रायज्लायनो लुबैदों ओंखायनो लाइभआव फैनाय जादों ओंखायनो एसे कमेन्ट खालामलायदो मारै दंलायो आरोना दाबो रावबो गैलाथ'वा नामा हेलौ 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 लोगोफोर कमेन्ट खालामदो एसे कमेन्ट खायफा नायनानैल' थायो एसे कमेन्ट खालामना हरना एसे फरायनो गोसो जादों आङो नायनायालाय नायलाजेनबाय ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरो लकेल एफसि ब्लगआसो फार्स्ट टाइमावनो हेल' गारस्लायनो सानफ्रोमबो एटेन्ड जाखायोलै बेयो आंनि माबायावहाय जोंहा लकेल एसपि ब्लगआ सुराजथ' होनबा गाबोन फैदो खेला एसे मोजां जागोन गाबोनलाय खेलाया इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो टाइम मोनला फै एस पि प्रडाक्टआलाय मा खुलुमहरखोलै जागोन ओइ लकेल एस पि ब्लग मा ओंख्रि रा नोंसिनालाय बे गोथाव गोथाव ना मारा ओंख्रिफ्रालाय एसे खोन्थाहरदो रा हाखानाय नङा इसिनिजों गोथाव गोथावल' जाखायो ओंख्रिया लकेल एसपि ब्लग जाथ'वाखैनो माथो ओंख्रि ओमफ्रायलाय जोंबो जाथ'वाखै दाबोनो ओंख्रियानो जोंना गैयालै दिनै सबायसो माबा बे गाबोनथ' बुधबार जाहैबाय गाबोन सोलाबोबा फैबानो जाबाय लकेल एस पि ब्लक बा खेलायावहाय एसे फैनोहाय मा दालि मुला भाजा आस्सा जागोन दे आइदै मोदोमसो साख्रुबख्रुब मोनलायलांबायलै एसे बलसो जोख्रुबबायला एसे मोजां मोनगौमोन बायदि मोनदों आङो बालायलांसैहाय इन्टारेस्टखौनो मोनलाय लांले एस बि प्रडाक्ट रावबो फैया माथो ब्र लाइभआव फैयालै गोबावजों खेबफाल' थानाय जायोद्रा अयथासार गोबावजों गैयाब्लाबो आं मास मोनथामसो जाखादोंमोनलाय ओमफ्रायसो दिनैसो लाइभ फैखालायबाय नै ओमफ्राय लाइभमान होबाय थाबाय थानो जायाना लाइभ होबाय थाब्लासो एसे फैयो आरो ओमफ्राय आं लाइभआखौनो थाबाय थानो बालायलाङो एसे इन्टारेस्टखौनो नांलायलाङा आरो मालायफ्रा थाब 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 थाबलाय थाबाय थायोना ओमफ्राय ओरैहाय लाइभखौहाय एसे नायनोहाय एसे एक्साइटेड जायो खायफा ओरैनोब्लाबो लाइभआव फैग्राफ्रा फैनो लुबैयो आरो खालामबाय थायोब्ला ओमफ्राय जों बालायलाङो आरो खालामबाय थानोनो उकि बसुमतारिनो ओइ बा नोंसिनिजों अखा हायाखै नामा बा जोंनिथिं जोबोद अखायानो दं ब्र थेंकिइउसै ब्र अखाया हागासिनोलै जोंनिथिंबो अयथासार अखा हागासिनो दं आरो दिनैथ' आरो नोगोद ना मोनजालाबायगासिनोसो दंबावो नाफ्रा एसे खम खमावनो मोनदों आरो दिनैहाय ना बोथिया नास्राय माबा माबि नांदों एसे खम बेसेआवनो मोनजादों फुजा माबाखाय हादोंदां खोरोम नार्जारि हेल' ब्र'नो औ हेल' ब्र' कमेन्ट खालामहरनायनि थाखाय थेंकिइउसै एस बि प्रडाक्ट बेबो मोनसे ओंखारगौ औ थाबाय थानांगौ जायोलै लाइफआव थाबाय थायोब्ला एसे थाब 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 फैलायो आरो सिगां लाइफआव थाबाय थानाय समावहाय अयथासार कमेन्ट होस्लाबलायनि फैयोमोन आरोना मालाबा मालाबा कमेन्टखौहाय फरायस्लाबलायनो हाया बिदि जायोमोन ओमफ्राय दा
थाबाय थानाय जायाना गोबावजों खेबफा थायोब्ला बिदिनो माबा जायो भिडिअखौबो एसे आगारबाय थानो मोननांगौ थाब थाबनो ओमफ्राय जों आगारबाय थानायबो जालायलाङा ओमफ्राय बालायलाङोबो समावहाय बाजैखौ देखायलाय आदा थै नोंबाजैया ओंख्रि संगासिनो दङलै इयावहाय दङ ओंख्रि संदों ओमफ्राय नोङो थामिलाव नायब्लानो जाबाय आरो बेनो नोमबाजैया तामिलाव होखादों आङो ओंख्रि संदों इयो ओमफ्राय एम बि बसनोलै न'खराव सामफ्रोमबो खनबो मा होननाय जाखो केमेरायाव लादो आं बारा र' खेबसे फरायफिनबावनि दे एम बि बसनोलै न'खरनि साफ्रोमबोखौबो केमेरायाव लाबो ए ओरैहै सासे नै बस सासेया गलायो नै बेनो आंनि बसआ देरसिन इयो सेन्ट पिटर इंलिस स्कुलाव दासो क्लास 5आव फरायगासिनो दङ ओमफ्राय नानि दंबावो सासे ओमफ्राय हिनजावफ्रालाय ओंख्रि संगासिनो दङ बे गलाखायो जोंनिया ने हाय नुदोब्रा ओरैहा हनेरा मानसिफोरखौ फरायदों या साल'ल'सो दे ओइ र'रा र' इथिङा र' नुदोब्रा ओरै आदाया साल थुला नार्जारि हाय औ हाय ब्र' ओमफ्राय नानियाबो लिंहरदोरा ओमफ्राय मा ओंख्रि जालाखो लोगोफोर एसे कमेन्ट खालामलायदो ओंख्रिफ्रा गोथाव नामा जोंनाथ' आरो दिनैहाय ओंख्रिया गैखा मिरामिससो होखावबाय दिनै एसे थाब फैलादो लोगोफोर गिटारफोरबो गैया एसे बुज्रावलाबायनानै रोनावद्लाबायनोबो खोरोम नार्जारि जोंना दाउजों अनलासो आदा आइयै सयथिबो दाउजों अनलाबाथाय आरो खोथायानो जोब्बायलै सेससै ओरैबायदि गोथाव जाखागोन इयो लकेलसोबावखानदां दाउआबो आं दहाय बाजाराव मासे नायदोंमोनलै एसे दाम गोसाखाय लाबोनाय जायाखिसैलां लाजियोसो नोङो फैदो बाल नानि फैलै फै लाजिबावोसोलायनो गन्थंआबो एसे गगा मोनस्रोलाय लांदों सेन्देला गान सेन्देला ओरै उन्दुनो गान थिनहैयो ओइ जोंना नैबो नांग्राखैगोन नै बेनो जोंनिया फिसाजोआ नानिया हाय हेल' होनहरदों थिनो हाय या हाथाय नैबे गनासो था हबाव नांग्रांहैगोन दे सिखार ओरैहाय दोंसे स्राय खनना होदो मेथाइफोरखौनो खालाम गैयालै ब्र एसे बमब्लं गैयाला इन्ट्रेस्ट नाङा दामग्रा नांगौ र' मालाबा गिटार लाबोला आरामसे दामगोन माबागोन खनगोन आं ओमफ्राय एमबि बस मा ओंख्रि नोंसिनालाय ओमफ्राय ब्रादार नोंसिना न'फ्रा अबावनि जाखो एसे खोन्थाहरनोब्ला मोजां मोनगोन आरो एसे गोसोफ्रा खोन्थाहरदो देद' मा जाखोरा नै गिटारा लाबोलै आंनि जेबो गैया गिटार गैयालाय बोरैथो रोजाबनाय आदै गिटार नांगौलै गिटार नङाब्लाबो किबर्ड थानांगौ जेबो गैयाबाथाय जाया आंनिया मालाबा हारमुनियाम थानांगौ नै गिटारा गाबोन लाबोलै एसे गान खनदो गानाखौनोथ' माबोरै खननाय एकदमबारे माबा गैयाला जाखाया आंनिया गिटार नङाब्लाबो हारमुनियाम नङाब्लाबो एसे किबर्डफोर थायोला एसे इन्टारेस्टिं जायो ओमफ्राय जेबो दामग्रा गैयाबाथाय बोरै जानाय सिफुंखौबोथ'लाय आं बारा रोंखाया एसे थ'थ' थाथा गोरों आरो जेनेबा ओमफ्राय
বিট্টু দাস নলে কি খবর দাদা খবরটো ভাল বন্ধু আপনি আপনি কতফोरा ফোন করিস আপনি টাইমতে খবর দিয়াছে চালে লাগলে আহিব আপনার ঘৰটো ক'ত আছিলে বন্ধু অলপ কমেন্ট কৰিলে ভাল হয় কমেডিয়ান টাইপসो जालायलांबाय आरोखि আহিব दा एमपि बस मोसादो ब्र'हाय आं इदिखौ रोङालै गोदो सेंग्रायावसो एसे मावदोंमोन आं मोसानाया गोदोहाय एसे सेंग्रायावहाय डान्स लाब्रबलाबायदोंमोन नालाय आंबो एसे 1.5 बोसोरसो इदि लालाबायदों आरो ओरैनो स्टेप डान्स ब्रेकफोर नङा स्टेप डान्स आरो ओरैहाय जोंनिया आदा सुकबिर एक्टरनि फंबाय लालबिर फामे बिबार बादि गेवलां बारफ्रुनाय होननायखौ मोसानाय एक्टरा बेजों लादोंमोन आरो ओमफ्राय समावहाय बै बिजनि गेरगुवाबारिनि प्रसान होननाय दंमोन प्रसानथ' नङा हिरन बाङालिमोन खानाय गोलावनो बिथाङाबो फोरोंफैयोमोन ओमफ्राय प्रसानाबो फैयोमोन मालाबा समाव ओमफ्राय जोंना नै ब्रादार दुलाराय दङमोन दुलारायबो फैयोमोन आरो दुलारायखौथ' दा आं गोबाव समसै दा अबाव दंथाय मानसिखौनो आं खबरबो गैला दाना नुला ओइ बिट्टु दास কাপোৰ দোকান আচ্ছা গম পাইছে বন্ধু গম পাইছে হা এতিয়াহে চিনা পাইছে মই কালিতো আমগুৰি বাজাৰ কালি আহিব না বাজাৰত কালি যদি আমগুৰি বাজাৰত আহিব কমেন্ট কৰিলে হয় কালি লগ ধৰিম দে কালি মই বজাৰত যাম না আমগুৰি বাজাৰত এতিয়াহে মানে চিনা পাইছে आरोखि खोरोम नार्जारि आदा मोजां खोनादों खनबावलाय थैद जालालै गिटार नांगौलै एसे गिटार ब्रकेलखौबो गोबाव लायाखैलै गोदो एसे ओरैनो लाज्रांलाबायदों आरो लानायालाय लादों ब्रकेलखौबो मथा मथि जोंनो मोनसे कुवेर पार्टि दादोंमोन नालाय बेयावहाय जोंना ब्रकेलखौबो एसे लानाय जादों आरो मिउजिक ब्रकेल एसे बेयावहाय एसे माने हमनो हासाबसै आरोखि ताल मेल'डि प्रनाउन्सियेसन गासैखौबो बेफोरखौहाय मिथिसाबसै आरो बिट्टु दास जाम হ'ব दे खालि लग धरिम बिट्टु दास কি চব্জি খাইছে আজি না এতিয়ালৈকেও খোৱা নাই অলপ কমেন্ট কৰিলে ভাল হয় আৰু কি চব্জি আজি আমাৰতো নিৰামিষ একো নাই আজি দিনত খালো মাছ এই কয়बार नुनांगौ नोंसोरखौ बिट्टु दास अमा बेदर थेंक इउ अमा बेदर खायना खाबा লাগে अमा बेदरটা কি দিয়ে খাইছে রে আজি ओइ नानि कयबार होनांगौ जाखो नोंसोरखौ सुला अके दा जाय लोगोफोर आंनि लाइभखौ नायगासिनो दङ जोबोद इन्टारेस्टिं मोनदों गोसोफ्राव एकदमबारे जेबोथ' कन्टेन्ट गैखाया ओरैनो जास्ट नोंसोरजों रायलायलायनो होननानै आरो मा ओंख्रि माब्रै दं होननानै रायलायलायनो गोसो जानानै ओरैनो जास्ट टाइम पासनि थाखायल' आं लाइभआव थानाय जादों आरो ओरैनो जेबो माबाथ' गैथ'खाया ओरैनो जास्टल' आरोखि भिडिअखौथ' आं दिनैहाय जेबो भिडिअखौनो माबा कालेक्ट खालामखानाय जाखायाखै माने फुटबल खेलाया दिनैनो जोबोद इन्टारेस्टिं जादोंमोन आरो ओरैहाय बेंगलनिफ्राय बिलोगो एफसिजों ओमफ्राय ओरैहाय बिजनि फेरेंगा एफसिजों जादोंमोन नालाय सानजारां क्लाब दुइनं लन्थिबारिनि फुटबल खेलाया ओमफ्राय खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जादोंमोन गाज्रि नङामोन ओमफ्राय ओरैहाय बेंगल बिलोगो क्लाबा गरनै सोबाय ओमफ्राय ओरैहाय फेरेंगायाबो खोमोन मथे लास्ट टाइम जोबहां गरसे सोफिनदों आरो मथा मथि बिसोरबो बहुद चान्स मोनदोंमोन मानो होनना बुङोब्ला
बलखौहाय सोनो मोनाखिसै हानाय जायाखिसै आरो बिसोरो ओमफ्राय खेलाखौ दिनै खेबोब्ला मोजां जागौमोन ओमफ्राय आं नायबाय थानानैहाय खेलाखौनो आं खेबनाय जायाखिसै आरोखि ओरैबायदि इन्टारेस्टिं जादोंमोन खेलाया ओमफ्राय गाबोनबो मोजां जागोन बायदि मोनदों आङो खेलाखौहाय गाबोना माने मा होनदोंमोनथाय आं बावलायलांबायसो आरो जेखिजाया जा मोजाङानो जागोन मोनसेया मनिपुर नामाथाय बिदि आरो अनामिका ब्लग फेमिलिखौ एसे स्राय देखायदो आदा ओइयावसो ओंख्रि संगासिनो दङ जोंना नोमबाजैया ओंख्रि संदों दासो ओंख्रियाबो मिरामिससो दिनैहाय तामिलफ्रावनो नायसाबदो ओमफ्राय नङाब्लाबो आंनि भिडिअ'खौहाय नायदो फेमिलि भिडिअ'खौहाय आरो नायखाबाय नोंथ' आं दाख्लै खमाय नुखादों ओमफ्राय बिटु दास वेस्ट बेंगल टिम ऐसे ना আছে वेस्ट बेंगলৰ পৰা আছে মোটামুটি মালদাৰ পৰা আছে আৰু ৱেষ্ট বেংগল আৰু কি কয় আজি জিতিছে কিবাটো বেংগলৰ পৰা আহাটো বিলেগে এফচি এগিলা জিতিছে আপুনি আহিয়া চাইলে হ'ল খেলাটো ভাল আছে এতিয়া মানে সেমি ফাইনেলত গ'ল আৰকি ओमफ्राय बेंलाय नार्जारि माखौ सोखो बेबो सावलेन मास्टारसोरा बेवहाय निंजा होलाय सावलेन होलाय होगासिनो दङ बिथाङा बेवहाय काइ फ्रम जाम्प बेक जाम्प साइड किक बिदिल' होगासिनो दंखायो वान कान्स 3 टाइम फ्लाइ होगासिनो दंखायो बिराद देन्जारलै इयो बेंलाया फुरा मुभमेन्ट बाहायगासिनो दंखायो आरोखि स्नेक वान टाइगार 3 सावलेन वान ओरैबायदि मुभमेन्ट होगासिनो दंखायो आरोखि सानाय नंलालै जोंहाय वान कान्स 3 टाइम फ्लाइ होखायो आरोखि हैया गाबोन खेबथाम फ्लाइ सौखासै खिनानै 3 किक फ्लाइ थांखायो आरोखि वान कान्स 5 टाइम फ्लाइ होखासै आरोखि हानाय नंला जोंहाय ओरैबायदि देन्जार बियो सावलेन होगासिनो दं आरोखि जोंना बेंलाय ब्र'आ बामि जालाय मा जालायनो एकदमबारे ओरै दुबाइसो होनलायलांबाय आइखो माबायाव थांनायानो फैफिनलायनायनि खोथा गवायाव थांनायानो गवानिफ्राय डाइरेक्ट बेक जानानैहाय माइसुराव माइसुर ना मा होनोमोनथाय हांग्रोनानैनो मा होनो आं बारा रोंलायलाङालै एसे ओरैनि माबाफ्राखौहाय दा बिथाङा फिल्म शुट खालामगासिनो दं आरोखि नानि सान्दियामोनजोंहाय बे नानि सान्दियामोनजोंनो फुरा सावलेन लागासिनो दं इयो उसु किक मोजां जादों एसे देहाफ्राबो प्रेक्टिस जायो बेबायदि खालामबाय थायोब्ला आरो मिनिनायनि नङा बेंलाय नोंगौसो राव मा जाखो इयो मेथेल किं नोलै मा ओंख्रि ब्र' है मेथेल किं ब्र' ओंख्रिया जोंना माबासोलै दिनै सबाइ गोलावसो बे गोलाव गोलाव सबाइया खेबसे गोलावैनो संखादों बस'खायाखै ओरै होनायसै आरोखि दा ओंख्रि जाबा नामेन हाब्लाव आदा बेंग्लाय मा जाखो बेंग्लाय मोनसे एलबाम गादो बे बेंग्लाया एलबाम गानोथ' फैगासिनो दंखायो बेंग्लाया एलबाम गानांगौनो नै अनामिका ब्लगआ बुंहरदों एसे मोजां एलबाम गादो नोङो मेथाइखौ नांगौब्ला आं हरनायसै आरोखि मेथाइखौ आं मा सेलेक्ट खालामना हरगोन आरोखि जेखिया आं ओरैबायदि मोजां कपिराइट गैयि हरगोन नोंखौ एलबाम गादो आरोखि इन्ट्रेस्टनो ओरैहाय बे माबा सेर सेर दाख्लै नोंसोर हाजो सेर सेर बेरायहैनाया बेजोंहाय गादो ओरैबायदि इन्ट्रेस्टिंनो बेंग्लायबा ओमफ्राय मा होनदों खिमथा बसुमतारी माब्रै खबरफ्रालाय मोजां खबरफ्रा गाज्रि नंथ'आ आरो जिन्दा दं माने थैयाखै ओरैबायदि मोजां आरो मोजाङैनो दङ दलद था गोलैफेरबाय थादोंलै खुदनो खिमथा बसुमतारी ओमफ्राय खिमथा बसुमतारी ब्र' बहायमोनलाय नोंसिनि न'आ आं एसे सिनायहांसो मोनलाय लांदोंलै आङो ओमफ्राय एसे खोन्थाहरदो मा गामिनि जाहैदो मेथिं किंनोलै दिनै माबायदिमोन बल खेलायालाय
दिनैहाय आं गाज्रि होना बल खेला मोजांखौ मोजां होनखायो आं गाज्रिखौ गाज्रि होनखायो आं खारन सोलिनानै थगायनानै जेबो लाब गैया दिनैनि खेलाया मोजांमोन बेंगल ओरैहाय बिलोगो एफसि ओमफ्राय ओरै फेरेंगामोन आरो ओमफ्राय बेंगल बिलोगो एफसिना ओरैहाय दाख्लैहाय आमथिखायावहाय आइलेण्डनि लाबोदोंमोन ना हायेरफोर नेपालिफोर दङ गरखा ब्रादार एफसिजों जोग्राफोर दङ ओमफ्राय ओरैहाय किपाराबो बिसिनिनो दं आरो बे दाख्लैहाय आमथिखायावहाय जोफैनायानो किपारा मोजाङानो ओरैबायदि मोजां ओरैनाबो बिराद मोजांमोन फेरेंगानिखौबो बासिनो हायामोन आरो खेलाया ओमफ्राय दा खेलाया जेनलांबाय आरो फेरेंगाया गरसेयाव जेनलांदों बारनि खोथा जाहैबाय बुंजोबनो हाया बबेबा समावहाय गोरोङाबो जेनो बबेबा समावहाय माबायाबो जेनो आरो मोजाङानोमोन आरो खेलाया मथा मथि ओमफ्राय जोङो जसेफ नार्जारिनो गुड नाइट होनदोंलै इयो बिथाङा बेसे गुड बावनायरा आंलाय गुड नाइटसो होनहरखाबाय आरोखि उन्दुथ'वालै आङो खुसेंग्रा थुथेदोलै मानैसो बाथोन देना जानो सालाखौ उदै आलौलायगासिनो बानलु गोरानजों ज्लाव ज्लावनो ओमफ्राय जसेफ नोंसिनियालाय माथो ओंख्रिमोन एसे गोथाव गोथाव नामाब्रा नोंसिनि खाथिनि दैयावहाय नायनो थांनांसिलै बेवहाय बामि थुरि मोनगोन बायदि मोनदों आङो खावथंनि मेलानि खावथं बाजारनि मेलानि फुजानि माबायाबा मा फिल्म होदोंलै जसेफ दिनैहाय खिन्थाहरलाय नमिका ब्लग मालाबा बाजैनि संनाय जानो थांनोसै जाबाय फैलां जाबाय ओरैबायदि एवखां सावखांनो जाजायो फै जेबो टेनसन गैया बेंलाय नार्जारिया फैबावलायबाय जोंनिया बिथाङा हमालै दाबुथार खुसेंग्राखौ ओइ फैदोसाय नों बेंलाय नोंहालाय इन्ट्रेस्ट जालै जोङो ओइयावहाय ना बोनो हिन गैया जोंना बोनोनो रोङाखिसै खुगाल' जाहैलाय लांबाय खेबसे ना अयथासार गोबां बोनो हमबाय गावनो खबाइसे बोनो हमबाय ना एलेंगा ओमफ्राय दाना गावनो गैया आरोखि ओमफ्राय जेला जों बै दैलामारियावहाय जोंना एसे बादा लुलायनानै थाहैनाय जादों ओमफ्राय बेंलाय थाब्लाथ' इन्ट्रेस्टिंआ जाखागौमोन जोंना बे जोंनि बादायावनो आरामसे साला ना बोयै बोयैहाय साला गोसोबायदि जायामोन आरोखि ब्लदसो बेंगालराव थांबावखायो मानसिया खबर होआ बाल होआनो ओमफ्राय आसा खालामदों बेंलाय नों मोनसे एलबाम गानांगौ दे नङाब्ला फैजागोन आरो फैबाथाय हान्थु हान्थु थेगलायगोन ना नोंखौ एसे मोजां एलबाम गाना फैखा नोङो एलबामाखौ ओरैबायदि मोजां बानायखा मोनसे आं बुंथ'ला आरोखि गाबोन फनजों खिथाहरगोन आङो दे हाब बे बरगयारि अफिसार अयथासार नामा ब्र ओमफ्राय बेंलाय नार्जारिया रलै आं बेंलाय नार्जारिनिखौ फरायग्रोनि दे बेंलाय नार्जारिया मा होनदोंनो अनामिका खबरखौनो लालायले दाने आयु अनामिका बे बेंलायनि बिजिआव थाङा मोनसे कमेन्ट खालामदो नोङो खबर लालायले होनगासिनो दं नै ओरैबायदि दुखु मोना गोरोन्थि मोना दंलायखायो दा बिथाङा दा सौथुलायगोन इयो आथिं गुरोबलायजासिनो बिनि भिडिअ'आव थांनानै मोनसे कमेन्ट खालामना हो एसे गोसोफ्रा थाजिम मोननाय बायदि आरोखि जोंना बेंलाय आदाया बेंगलराव दंब्लाबो ओरैबायदि गोसोफ्रा गोजोनलायनायनि आरोखि ओमफ्राय जोंना बरगयारि मा होननांगौ जाखो बरगयारि अफिसियेल गेमस्रि बिदा गोदै होननांगौ ना मा होननांगौ जाखो आङो बेखौ गेमस्रिनि बिदा गोदै बिथाङा दाउ खासि हरलायदों आरोखि दाख्लैहाय गावबो मालाबा थांगोननो गेमस्रि मोनावहाय एसे जाहैगोनदां बिथाङाबो आंखौ लिंलांफायोना लिंलांफा नायनोसै आङो गेमस्रिनि बिदा गोदै इयो जोंना बरगयारि अफिसियेला अयथासार ना माब्रनो अयथासार नङालै मा होननांगौ जाखो आङो आं गाबोनसो नोंनो खिन्थाहरनोसै आं ओमफ्राय अनामिका ब्लग आं भिडिअखौ नायजोबखायो नाथाय कमेन्टल' खालामनो बावो आंबो बिदिनो दे गोबांथार आंनि लोगोफोरनिखौ आं भिडिअखौ नायजोबो ओमफ्राय समावहाय खामानि थायो मायो नालाय ओमफ्राय आं समावहाय बिदिनो भिडिअखौ अनैनोबो दोनलायबावो आं नायनो सम मोनाला ओमफ्राय कमेन्टखौ बिदिनो खालामनो बावो आरोखि
बहुद माबा थायो नालाय ओमफ्राय नायब्लानोथ' जायो नालाय ओमफ्राय समावहाय कमेन्ट खालामबाय गोसोखांब्ला ओमफ्राय समावहाय कमेन्ट खालामा बिदि जायो आरोखि आंबो अयथासारबाबो खिन्थु आं लोगोफोरनिखौ नायजोबखायो आरोखि जेसेबां साबसक्राइबार दं ओमफ्राय आं साबसक्राइबबो खालामनानै हरनो गोसो जाखायो गासैखौबो खारन बयबो हेल्प नांगौ नालाय जेरै जोंबो मानसिफोरनिफ्राय हेल्प मोनदों गोबां मानसिफोरनिफ्राय अनसायनाय मोनदों दा बयबो बेबायदिनो जों जेरै लुबैयो बेबायदिनो गोबांथार माखासे गोदान गोदान खुलिनाय इउटुबारफ्राबोथ' अनसायनाय मोननो लुबैयो दा आंनिया बेनो आरोखि गासैखौबो साबसक्राइब खालामना होनांगौ नटिफिकेसनखौबो अलाव लागायना होखानांगौ आरोखि जि भिडिअ हगारो आरामसे नायनानै होनांगौ आरोखि आंनिथ' बेनो आरोखि माखासेफ्रा मा रोखोम सानो आंनिला हले बे आरोखि ओमफ्राय जोंना बरगयार अफिसियेल गाबोन थांगोन ब्र औ जागोन दे दे अमा फेन्दासो जाहैबाय बेबो आंनिया नो थोद आं मिनिबाय थायोलाय अमा फेन्दाफ्रालाय फिसाजो जाहैबाय इयो देन्जारखा जोंनिया ओइ आदा बेंकलाय हरफिनदोलाय दाख्लैनि लिंक हरनायखौ रटेट खालामनानै थाबैनो मा होनो थांजोब्बाय अ माने ओइ आदा बेंकलाय हरफिनदोलाय दाख्लैनि लिंक हरनाया रटेट रेजिस्टर खालामनानै थांजोब्बाय आस्सा दे दा जागोन दे नायनि हाथाया मा रोखोम जादों अजाया नखल बुस्राखैना हाथाया बे हाथाया बायजोब्लासो गोदान ओंखारनाय दा आथिङा सुबाय आथिङा आं मोनथियाहाय हा आथिङा मैला दाख्लामखा हगार आथिंफ्राखौ बारा मैला फोनांनो नाङा मेटेल किं नों सिनायो गार्लस बल खेलाया माला लाबोगोन हो ब्र ए थारमाने जोङो फुटबल खेलाखौ जोङो फुटबल खेलाखौ लाबोनो सानदोंमोन वमेन्सफोरनिखौ माने गार्लसफोरनिखौ थारमाने दा बे 2 नं लन्थिबारिनि फुटबल खेला जोबग्रोथोंसै बेनिफ्राय मोननाया मोनबायमोन जों भुटाननिखौ मोननै टिम ड्रागन मोनसे ओमफ्राय मोनसेया मा नाममोनथाय आं बावबाय आरोखि जिखिजाया एग्रिमेन्टल' खालामनो नांगौसैमोन आरो ओमफ्राय ओरैहाय मोनसे अरुणाचलनि दावगां गानग्राफोरखौ रायज्लायदोंमोन ओमफ्राय मोनसेया क'क्राझार सायमोन आरो जेखिया जा जों मोनब्रै होगौमोन मोनब्रै होनानै खेलाया मोनथाम जागौमोन आरोखि ओमफ्राय जेखिया जा सावरायलायगोन आरोखि एसे उनावहाय बायसान्स जुदि होनाय जायाब्ला नेक्स्ट इयारफ्रावहाय मोजां माबा खालामनोसै आरोखि ओमफ्राय बोरैबाब्ला होनो हागौ आरोखि थिग गैथ'वा होब्लाबो माने गोबां माखासे माबाफ्राबो डिमान्ड खालामदों नायनो लुबैदोंमोन आरोखि बयबो नायनो एक्साइटेड जादोंमोन मानो होनना बुङोब्ला नायनोसै मा जायो लोगोफ्रा मा बुङो बेखिनि आरो जेखिजाया होनाय जायोब्ला खबर मोनखागोन दे होनोथ' सानखादों नायनि होदावबाय थानोल' लुबैलाङो थैलागि थैनाय थांनायालाय थाखायो माने लाइफआव माने जेखिजाया जारिमिनावल' थालांनांगौ आरोखि जोंना लाब नांलाया जोङोहाय लाब लस जालाय थाखायो नालाय एथ' सनावहाय परबतझाराव फुजुखां क्लाबाबो बेबायदि फुटबल खेला होदोंमोन होननानै माबायावल' थानांगौ आरोखि जोंना लाब लुब नांलाया आरोखि दाख्लैबो जोंना एसे फिल्ड बानायनायावनो गोगोम थांखादों एसे जोंनो नस्थ' खालामब्र'ना लानाय बायदि जादों नालाय दाथ' टेनसन गैथ'ला फिल्डखौबो ओरैबायदि फोसाबखासिगोन एबार दंफांबो गायनोसै ओरैबायदि मोजां खालामनोसै आरो जाहाथे नेक्स्ट इयारफ्रावहाय ओरैबायदि दंफां सायख्लुमफ्राव जिरायनो मोननाय बायदि हेमन बसुमतारी ब्लग हाय आदानो ओमफ्राय नोंना हेमन बसुमतारी नोंनिया चेनेल दंमोन नामाथाय ब्रादार ओमफ्राय आंनाव साबसक्राइब दंमोन ना गैयामोनथाय आं बारा आन्दाज मोनस्लाबलाय लाङाखिसै जेखिजाया आंनि भिडिअआवहाय मोनसे कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय जुदि चेनेल दंब्ला आं साबसक्राइब खालामना हरगोन
ओमफ्राय खालामखानायबाथ' खालामखानायसै आरो खालामाखैबा साबसक्राइब खालामना हरनायसै आरो। ओमफ्राय जसेफ थोस गावहा गलांबाय कमेन्टखौ आया गावहा गालांबाय कमेन्टखौ माने जसेफ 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 नै बावदों हरखादोंमोनरा बावफ्राङोलै ब्र बिदिनो गोसोआवहाय एसे फुर थाङोना कमेन्ट लायखा फैखा एसे लाइभआव थाबाय थाब्लासो फैयोलै ओमफ्राय जोंथ' लाइभआवबो जिरायबाय थानाय जायाना बालायलाङो ओरैनो कन्टिनिउ जुदि सप्तायाव नोङो खेबथाम बा खेबब्रै बिदिबायदि लाइभआव फैबाय थायोब्लाबो माने लाइभआवहाय फैखायो। आं माने सिगां एसे थायोमोन नालाय लाइभआव ओमफ्राय दा आं लाइभआवनो थानायानो जाला बालायलाङो थानोबो लाइभआव थादावबाय थायोब्ला मोजां आरो। जसेफ नार्जारिया जाथै जोंना थाइगिर दाखा जोमैनो दिनैनि सिनेमाया माने बिसिनि ओंख्रिया थाइगिर आरोखि ओमफ्राय फिल्मा खावथुमावहाय दा मेला फिसा जादों आरोखि मेलाथ' नङा थारमाने ओरैनो फुजानि नामावहाय जास्ट फिल्म लाबोदों आरो बे फिल्मा जादों जाहैबाय दाखा जोमै आरोखि। माबायदि दाखा जोमैलाय उनावहाय नुगोन जिखिजाया दाखा जोमै जाहैदों। ओमफ्राय नों फैदों नामा नायनोहाय दाक्का जोमै ओमफ्राय जोंना नै नानि एस बि बड' गार्लसआ ओंखाम जाखांबाय आदै होनदों नै सिनायदों नामा एस बि बड' गार्लस बेखौ सिनायदों नामा एस बि बड' गार्लस साबसक्राइब गैयाब्ला साबसक्राइब खालामना हरदे दानो अननानै बुहुद खस्थ' खालामो बिसोरो जिसिबि सालायग्रा नानि दे इयो जों बेंगालरनिफ्राय हरदों आरो जिसिबि सालायग्रा नानि इयो बिथांमोननि चेनेला मोननैखा ओमफ्राय नैबे एस बि बड' गार्लस इयो गोदान जानांगौ आरो साबसक्राइब खालामना हरबानो जाबाय। ओरैबायदि मोजां मोजां मोसानोबो गोरोंखा एसे मार्सियेल गोरों आरो बिथांमोना ओजोंहाय माबायावहाय मा होनोमोनलाय डिब्रुगड़आवहाय सिपाइरिंआव थांनानैहाय गल्ड मोनलायबोनायनि आरोखि सिपाइरिंआव देरहानानै फैलायनायनि नानिमोना दासिमाव जुदि उसुखौ लाबाय थायोमोनब्ला ओरैबायदि मोजां जागौसैमोन आरोखि इयो मथा मथि फ्रायनो हिनजागौसैमोन आरोखि मानो होनना बुङोब्ला दुखुनांथावनि बाथ्रा माखासे बिदिनो आं जिसिबि सालायग्रा नानिनि बिफाजोंबो बिमाजोंबो रायज्लायनो भइस रेकर्डिं दंखायो गोबाङानो खोनाखाबाय आरोखि दा गुबुन रायजोआव थांनानै जिसिबि सालायहैनो गोनां जादों। आसा खालामदों इयुन फिउचारफ्राव माने जौगालांथों बेखौनो आं आसा खालामदों आरोखि। ओमफ्राय उनाव मेकाप लङा होनदों जाहैबाय हिन्जावफोरनिखौनो नायनो लुबैबाय जाखायो ओरैबायदि देन्जार देन्जार जोग्रा दङ दे हिनजावफोरनिबो दा मथा मथि बे भुटाना ओरैबायदि देन्जार जाखागोनदां फट'आलाय हरखादोंमोन ओरैबायदि मोजां मोजांखा मानसिफ्राबो ओमफ्राय ओरैबो अरुणाचलजोंबो हिट जाखागोन आरोखि खेलाया ओमफ्राय क'क्राझार साइडआबोलाय बर्थमान दा टपखा नायनि जेखिजाया होनाय जायोब्लाथ' खबर मोनखागोनानो। ओमफ्राय हेमन बसुमतारी ब्लग्सनो हाय आदा हाय ब्रादार। ओमफ्राय जसेफआ थोस गावहा कमेन्टखौ बारबाय दहायनो होनखादों आं। ओमफ्राय बेंलाय नार्जारिया मा होनहरदों नै माथो सिथोब कमेन्टस फराया टेनथानि बारा कमेन्ट हरबाय आं नायलायहांबायलाय कमेन्टखौ नायखादों र' वाइथिङाव थाथ'दा आदै जगेन्द्र बिदि नङालै हथात दुखु मोननो नाङा मथा मथिया हथात गाज्रि मोननो नाङा गाज्रिखौ मोन गोसोबायदि मोन खिन्थु दुखुखौ दामोन दे गाज्रि मोननायखौ आं जेबो साना दुखु मोननायाला हले बुहुद खोथा थायोलै ओंखायनो नोंखौहाय होनखाबाय आङो गाज्रिखौ मोननो हागोन गोसोबायदि खिन्थु दुखुखौ दामोन दे दा नायबायना आङो नै माला माला 10थानि बारा कमेन्ट हरदोरायलाय हरखादोंबोलै माखौ सोखो बे मोनसे बे मिनिनायनि हरदों नै ओमफ्राय बेयावबा मा होनदों ने आं मोसानो रोङा होनदों नै मा रोङा जानांगौ जाखोब्रा रोङाला फै आं फोरोंहरनि मा रोङा इयो मोसानो गाबोनहाय भिडिअ कलाव था मा स्टेप नांगौ नोंनोलाय होगोन आं फोरोंनाया ओरैबायदि अन केमेरा था आं फोरोंगोन आरोखि मोसानायखौ
मोसानायखौलाय हले फोरोंनो हायो आं जथेस्थ' खिन्थु बे ब्रेकफ्राखौ हानाय नङा आरो स्टेप डेन्सफ्राखौलाय हले बिलकुल हायो आं गाबोनहाय ओमफ्राय मा होनखो दाने दे बोरैबा बारलांलाय लांबायलै नै BK7 ब्लग नोलै गुड नाइट अके ब्रादार गुड नाइट BK7 ब्लग बिथांनि चेनेल दं जानांगौ ओमफ्राय आं माने बेखौ माने दिनैसो फार्स्ट टाइम आंनि माबायाव नुदों बायदि मोनदों आङो ब्रादार नोंनि चेनेल दङब्ला आंनि बबेबा भिडिअफ्राव थांनानै फिसा कमेन्ट खालामना होदो दे हाइफोर हेल'फोर आं लगे लगे माने नोंनिखौ थिं होननानै लागावना हरनोसै आरोखि साबसक्राइब खालामना हरनोसै आङो माने इन्ट्रेस्ट मोनो आरोखि बयनिखौबो साबसक्राइब खालामलायनाया मोजां आरोखि दा बेनो आरोखि ओमफ्राय MNVG गुड नाइट आदा होनदोंनो बेनिबो चेनेल दं जानांगौ जेखिया जा बबेबा आंनि भिडिअफ्राव हाइ बा हेल'फोर खालामदो आं लगे लगे साबसक्राइब खालामना हरनायसै आरोखि दिनैहाय माने गोदान बायदि मोनदों ओमफ्राय दंब्लाथ' दंखासै आं माने गोबाङाखौनो खालामो ओमफ्राय अलखौबो थुनानै दोनो ओमफ्राय आं बावलायलाङो आरोखि गावनो ओमफ्राय मा होनो रोखोम मोसाहारि आदा मोना मा गामिनि जाखो आस्सा आंनि गामिखौ सोंदों जाहैबाय गोजाननि नङा दुबाइ सिंगापुर मालয়েसियानि नङा खाथिनिनो आरो फैब्ला लोगो मोनो जोंनिया जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बे खयला मैला बाजारनि ओरै एसे खोलाथिंजाय थानाय मोनसे पर्बतजरा होनो आरोखि जै पर्बतजरा होनबाथाय बेयावनो आरामसे जरा जरा लोगो मोनगोन आरोखि जोंखौहाय एभ्रिडे आरोखि दा बेनो आरोखि आंनि गामिया पर्बतजरा ओमफ्राय बेंग्लाय नार्जारिया मा होनदों ने आं दुखु मोनबायलै नै मा होनो थांग'जोब्बाय मा जाखैलाय थांग'जोब्बाय दा स्क्रिनशट हरगोन वाट्सएपआव आस्सा नायफिननांगौ नामा नायफिननांगौला नै बोनायसै आङो ओरै दुखु मोननो नाङारा गाज्रिखौ मोननानै थांखाबायद्रा आङो नोंखौ दहन गाज्रि मोननानै थांखाबाय आरो दुखु मोननाय खोथाखौल' होनो आनसाबसक्राइब खालामखानायलै आंलाय नोंबो आंखौ आनसाबसक्राइब खालामना दिसलाइक मारिदोलै आंबो नोंखौ आनसाबसक्राइब खालामनानै दिसलाइक मारिनोसै ओमफ्राय दा वाट्सएपआव हरलायनोसै स्क्रिनशटखौहाय होनब्लानो जाबाय दा ना माबा जायो दे बुंखाद' आंबो नोंखौ आनसाबसक्राइब खालामनायसै ओमफ्राय दिसलाइक मारिनायसै ओमफ्राय दा वाट्सएपआव हरनायसै आं स्क्रिनशट ओमफ्राय नोंबो आंहाय आनसाबसक्राइब खालामदो दिसलाइक मारिदो ओमफ्राय स्क्रिनशटआव हरदो बास अके आं बुंथ'लिलै नोंखौ ओमफ्राय मा होनबावनो नों हिन्जावजों मोसानानै दिन्थिहरदो दे फोसाबनो मोसागोन आंबो है जोंनि हिन्जावफ्रा बिदि मोसालाखौ बायोनोलै गोदो सिख्लायावल' मोसायानो बबेबा सभायावहाय आङो नुबावाखै दाबो खेबसेबो एफा गोबाव संसार जालायलांबाय आं मोसानायखौ नुफेरबावाखै दाबो ओमफ्राय रोजाबनायखौबो नुफेराखै आं गोसोला रोजाबनोलै गाराङाबो देन्जार मोजां हो मेल'डिया देन्जारखा खनोला देन्जार जागौ खिन्थु खनलाबायाना मेथाइखौ मेल'डिया ओरैबायदि मोजांखा गोदैनो आरोखि माबायावहाय बेरे मोदैया जेरैहाय लोंला सिथामो बे साइसलायखा आरोखि बांदों नोंलाय मालाबा फैला खननाय होफैलाय नोङो बे लकेल एसपि आलाय उन्दुखो ना माखो ओमफ्रायबा लकेल एसपि आबा ओंखाम जानोसैलै दा लोगोफोर ओइ बेंलाय ब्र ओंखाम जानोसै आङो ओमफ्राय जेसेबांनाखि आंनि लाइफआव फैबाय बयखौबो आं ओरैबायदि साबायखर जासिबाय मोजां मोनबाय दिनैहाय एसे ससे समब्लाबो नोंसोरजों लोगो मोनलायबाय रायलायलायनो मोनबाय मा ओंख्रि नंगौ मा ओंख्रि नङा मिथिलायबाय लाइफआवथ' मा रायज्लायबावनाय जेबोथ' कन्टेन्ट गैखाया जास्ट ओरैनो टाइम पाससो नोंथांमोनजोंहाय ओरैनो रायज्लायलायनाय ल' आरोखि दा बेनिखायनो आंनि लाइफआव जिखिनि फैबाय बयनिसिमबो आंनि एसके बड' ब्लगनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय आं ओंखाम जानोसै होनब्ला दे लोगोफोर गुड नाइटसै बयबो बाय बाय